So what's up guys? Kaklay unrotno kahamo tongmani hane ge tini ke motor vlog se intro ma khaisibo karon ta ge somoi kisa short ding thanga tini ni video ke जों दाबो आगरतलाव थांनाय दंलायो दिनै रबीन्द्र भवन रेदुरिबा फाइनायब्ला गाव प्रग्रामाव जों थाङै दङ गनरग दिनै फुनुगनाय गनरग भिडिअ स्किप खायावै नाय दं दे गै ओमफ्राय ब्लग र खालायमिया बालक सका तांगै ब्लग खालायमिया के आने एग्जाम चलि दङ फर्स्ट इयर नि फाइनल एग्जाम के आमनि बागै टाइम रक माइनांगै दंखा गै एगो तागो एग्जाम न चलि दङ पाइसुगियाखौ गै दिनै दे टिकेट रंना जाखनै ब्लग र खायसे बालक हनै इको दिनै ब्लग खालायनाय हनै जों दा थां दङ दा के आंगो 19 तारिख आने एग्जाम पाइनाय के 19 तारिख नि परे के तो रेगुलार न हागिन हागिन न रक दिल्ली न ब्लग कतल नुगै मानाय गोसो न रक किसा खालगै नासिं दं नै दा सुनरक ना आंनु तो नरक न दिनै फनुगनाय न भिडिअ न स्किप खायवै न रक पुलेन से पाइ थजर नाय दं दे चैनल को कतल भिडिअ नाय दं प्लीज गिजा सब्सक्राइब खालाय जदि ते बेल आइकन थिनि दि न रक जदि जों नोटिफिकेशन मानानि बागै न रक दिनै ब्लग नाय एन्जॉय खायदे हायसि दिनै आं लगे दङ साबुं ब्लग गोसों बय खनै थांबाय जाव खाटा गै किफिलनानै दिनै हरंगोनो गै दाबो सारता तामै दङ वाटिराव फाय साल खामनाय मा हायङै थांबाय साल बमंगै सो फुले सकां और पेट्रोल से दाइमा नाग्रानाय और पेट्रोल दाना हनै कोन मते और सबाय दराव खाय दाइ फायो बरक करैनो बला खालि न पेट्रोल कर दाइपे बेखा ए दाबंगै थांलाय दंलाय जों ओमफ्राय सिदा बिजिनि बागै ब्लग रक खालायमिया बालक सुका बाक्सा बाक्सा बरकानो जे आं मसिनि जा बरखाय ताङै ब्लग रक खालायलिया भिडिअ रक आपलोड खालायलिया रकनि सिं दंसिबो गे बरंनो मा साका एग्जाम रक चलि दङ नै एग्जाम चलि दङ बागै दाबो किसा भिडिअ कम नंनाय गनर आगिनि भिडिअ रक फन नाय दंला जे ताइको तिनिनि भिडिअ न फन नाय दं नि दा तिनिनि परे गै किसा भिडिअ फाइनानि लेनाय कारण ताङै के आने एग्जाम दङ लास्ट टाइम 19 तारिखो 19 तारिखनि एग्जाम पाइखां कैसे फिलिंग होनाय आपरन आगिन हागिन रेगुलार नर दिल्ली दिल्ली न्यू ब्लग मानाय यांगो के वाति सिक्रै थाइगे चिन्यांगो के वाति बांगमासे कुकुरै खेसिदा बसाराव सिथामा क्या नौनि बंफर ड्रप किसा नक बैलांगा हासाल थाक्या हे वाति वावै सिदा पाथना बसा क्रै आरो नक रब क्रिका गाना पुरा बसाराव सिथामा क्या नादि यांगो वाति सिक्रै चिन्यांगो ताबो ओमफ्राय टाइम टेबल लिजाखाय दिल्ली न सारिकनि 3टा 4टा ओमफ्राय दिल्ली न वाति वावो सोंगा होते दिल्ली मा मियाबो यांगो वाति वाया आं चिन्यांगो पुरा वाति सिला कबंमा ओमफ्राय दिल्ली न टाइम टेबल लिजाखाय वातिराव गंखाय ड्राइभ रखाय एकदम आराम नांजे जावा ओमहाय लामा पुरा ग्रान नङा नांजे वांखाय कैसे आराम नांजागो लामा दंसोबा दिनै एग्जाम पाइसे नगो थांगैसे तासे फायनानि इंकेबा एग्जाम पाइमासे दिनै 2टा 3 दतिनो पाइखा के एग्जाम पाइसे नगो थाङै मायको चाय फायनानि इंकेबा गै दिनै प्रोग्राम गै 6टा बसे 6टा रता सगै माने गला जों सगैना 7 o'clock रं सिनाय खाकसाल बलासिन बारा बाय आगर तो अनेक सालो नरक फुंगन बागै नागि अब एग्जाम तो दिफान फायो आमन बागै नरक नि लाइक कमेन्ट गै कतालंग भिडिअ नाय जों प्लीज सब्सक्राइब खालायदि We say our goodbyes and light up like fireflies, 'cause there's so many things left to explore. I don't wanna hold you back. Your heart is safe with mine. So finally सकपाइखा रबीन्द्र भवन नाजे बर कबंमा गै टिकेट अलरेडी नाजा गर दलक दं ओंका बरंनो नाहारि मा तने एडभान्स नि तो पारा हाचालब्ला गै बरक सिनि कननि को यांगो साबंगलो बाय कननि जोंनो नारकजा गै जों दाबो हाबैसिनाय yang बिसिंगो गै दाबो के हाबैसिनाय yang प्रोग्राम जागा वा नाइदे पुरा बरक कबंमा सकपाइजा बरक कबंमा बरक बां हाबलै कुसु आयं बिसिंगो टेप जागा से जागलाखा yang तलानि वसा सांदे तागाय सागाव थांनाय दङ yang सा काइफेगा गै ताखाय हाबसिनाय बिसिंगो program nanya nih bagai kiring naya sih ini so finally paisok paika programo kayak tabung no room bisa nggak haba asuk drop nggak program bos tapi nggak naik dongka ayo di pro borak kabang mah tolong ke pro seat fulung tanggai yang saka masuk pacu program saya nggak naik ya
by Rumi Mora sing resap phainai Tabo kai da mane resap tongo Tabung ke by Parmitari yang resap phainai
दाबो के रेडिबा फाइसिनाय अभी मजा आएगा ना भिड़ो कामनि बागै जेबिनि म्युजिक बैंड पार्टी रक ताव रेडी खे दंलायो आसु नासिं दं माने दागसे फाइसिनाय This one floor. You can see them. They are only sitting on the floor for you only. So sorry. From people, everyone loves you. So thank you for coming and please. A few moments later. So finally, program lo from Navy ka tini program aske na thore ka tongka gai para bahasal 10 vlog ni na wakor de gai nomor 39 gai tini vlog really ase na or pas gai tini vlog